तामुलपुर जिल्ला UPPLनि गासैबो मावथिफोरखौ लानानै जों दिनै तामुलपुराव मोनसे हाबाफारि लादों। फैगौ तामुलपुरनि जि मोनसे बाय इलेक्सन जानो थांगासिनो बेनि सायाव जों सावरायदों। साफ्रोमबो जोंनि UPPLनि दैदेनगिरिफोरखौ लानानै जों साखाफारा जानायनि सायाव सावरायदों। खुब मोजाङैनो जालांबाय। डिसिप्लिन भाबैनो खामानि मावलांनो थाखाय जों बयबो समायखिरा लादों। तामुलपुराव देरहासार खालामनो थाखाय जों बयबो समायखिराखौ लादों। फैबाय थानाय समावहाय UPPL हान्जाया गोख्रोङै बे खामानिखौ मावनानै जों देरहासार जागोन। उफ्रा बिसायख'थि फैगासिनो उफ्रा बिसायख'थिनि थाखायनो जोङो देरहासार जानांगौनि सार्थआव दिनै जों गोख्रोङै सावरायदों। जोंनि जिल्लानि दैदेनगिरि, ब्लकनि दैदेनगिरि, प्राइमारिनि दैदेनगिरि, वमेन विं, इउथ विं, सेलफोर दङ। गासैबो जायफोर अंगफोर दङ जोंनि हान्जानि बिसोरखौ लाफानानै जों सावरायदों। आरो प्राइमारि लेभेलावहाय बुथ लेभेलावहाय थांनानै खामानि मावनायनि जोङो दिनैहाय गोख्रोङै सावरायबाय। आरो साननैसोनि गेजेरावनो जोङो तामुलपुर समस्थिनि थाखाय मोनसे स्टेरिं कमिटि दानो थांगासिनो दङ। आरो गोख्रोङै खामानि मावनानै देरहासार जानो जों थांगासिनो दं। सार बेफोर पेकेज 1500 कोटिनि होनदों बे प्रजेक्ट वाइज पेकेज। दिनैहाय ब्रिज बानायनायनि खोथा बुंदों, इउनिभार्सिटि बानायनायनि खोथा बुंदों, IIT बानायनायनि खोथा बुंदों, जायफोर CI टेक्निकेल इन्स्टिटिउसन बानायनायनि खोथा बुंदों। बे गासै जेफोरखौ एनेक्साराव होनाय जादों बेफोरखौ मावफुंनायनि थाखायनो 1500 कोटि। बेफोरखौ DPR बानायगासिनो दङ, हा सेलेक्सन खालामगासिनो दङ, बेनि प्रक्रिया सोलिगासिनो दङ। गतिके बेफोर बिराद गिदिर मोनसे स्किम गोजा। बेफोरो हरखाबै जाया। सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि डिपार्टमेन्टेलि क्लियारेन्सनि प्रयोजन दङ। जोंनाव हा बिदों दिनैहाय, हाखौबो जों फोजोबनो हायाखै। बेफोर प्रक्रिया दिनैसिम सोलिगासिनो दं। आरो आं सानो बे जिखिनि BTR एकर्डनि गेजेरजों जिखिनि पेकेज मोनदों बेखौ जों गासैबो मोनफुंजोबगोन। आरो बेनि जिखि प्रिलिमिनारि जि मोनसे खामानि मावनांगौ बे फ्राय जोब्बायानो। मोनसे प्रसेसनि गेजेराव बे सोलिगासिनो दं। सदबांसा होदोंमोन, नाथाय बेफोरखौ मावफुंनायखौ दासिम नुवाखै। जेरै वुमेन्स विंसनो वुमेन्स बा सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000, लोगोसे न' गैजायैनो ID नाम्बार गैयैनोबो न' होनाय, बेफोरखौ मावफुंनाय नुनो मोनाखै बे बिथिङाव। दासिम UPPL सरकारा प्रमद बर'नि दैदेननायावहाय डिसेम्बरनिफ्राय सेप्तेम्बरसिम जुदि हिसाब खालामो 8 मासाव बारलांबाय। 8 मासनि गेजेरावहाय जोंनि सरकारा खोब बेसि गोगोर गोनाङै खामानि मावनो हादों होनोब्ला मास मोननैल' जादों। आराम्भनिफ्राय कर'ना लोगो मोनबाय, इलेक्सन जालांबाय, आरो मोनसे स्थिर भाबैनो खामानि मावनो मोननाया मास मोननैसोल' जादों। बेनि गेजेरावबो जथेस्थ' मोगा-मोगि जेंनाजों जानांदोंब्लाबो जोंनि सरकारा गासैबो जोंनि जि बिसायख'थि समावहाय जोङो जि मोनसे रायजो राजाफोरनि प्रतिश्रुति होदों बेखौ मावफुंनांगौनि थाखाय प्लेनिंआ जोंना सोलिगासिनो दं। सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो थाखाय जोङो 75,000 होनायनि जि फोसावनायनि बाथ्रा, बे प्रक्रिया आरम्भ जाबाय आरो सोलिबाय थादों बियो। आरो समाव बियो रायजो राजाफ्रा मोननांगोन। थगायनायनि बाथ्रा गैया। जों खोथा होदों जों बेखौ मावफुङो। रायजो राजाफोरनो हा होनायनि खोथा जों बुंदोंमोन। हाखौ जों जलटि निजिनिफ्राय होबाय। जोंनि जि खोथा बेखौ जों 1 बाय 1 लाखिबाय थागोन, जों लाखिलांगोन। आरो रायजो राजाफ्रा जोंनि सरकारनि गेजेरजों मोजां सासन दिनै मोननो थांगासिनो दं आरो मोनलांबाय थागोन। जायखि बिजाथि जाया बे जोंनि दोलोनियानो जाखागोन। थांनाय बाराव जाय बिजाथिखौ जों होदोंमोन लेवराम बेबो जोंनि दोलोनि मेम्बारशिप लायाबा बिजाथि जाखाया। बेबो जोंनि मेम्बारशिप जानानै बिजाथि जादों। एबारबो जाय बेक्तिया जोंनि दोलोनि बिजाथि जागोन बेबो जोंनि दोलोनियानो जागोन। गतिके तामुलपुर ओनसोलनि रायजो राजाया मोजां मोननाय, तामुलपुर ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो हाग्रा बेक्तिखौ जोङो सानो एबार सासे मोजां बेक्तिखौ जों बासिगोन। आरो जोंनि जि बिजाथि बासिनायनि जि हाबाफारि बेयो दा जागायहांबाय। पार्टिनि नेमखान्थि बायदियै, जोंनि हान्जानि नेमखान्थि बायदियै जोङो बिजाथि सायख'नायखौ जों खालामगोन। आरो समायाव रायजो राजाफ्रा बिनि बागै मिथिगोन। बिसायख'थिया माला जागोन सार? बिसायख'थिया जोंनि आन्दाजाव बिसायख'थिया माला जागोन बे सोंनायनि फिननाया थोंजोङै जों होनो हानाय नङा। बेखौ भारतनि इलेक्सन कमिसनासो होगोन बेखौ। खिन्थु जों आसा थिदों अक्ट'बरनि गेजेराव जानायखौ। ओंखायनो जोंनि बिजाथिखौ देरहासार खालामनो थाखाय बे बिसायख'थिया जोंनि साखाफारा
सार एबार बिसायख'थिनि स्ल'गाना इउपिपिएल दोलोनि मा जागोन सार? इउपिपिएल दोलोनि बिसायख'थिनि स्ल'गाना मुलुगे जौगानाय, रायजो राजाफोरनि जौगानाय, रायजो राजाफोरनि निरापत्ता आरो माने बयबो जाथि जनगोष्ठीखौ समानै नोजोर होनानै जौगाखांनाय लाबोनाय आरो ओनसोलाव सान्थि गायसननाय, दा सान्थि फैबाय बेखौ गोजोन लाखिलांनाय आरो आसामाव नर्थ इस्टआव बिटिआर ओनसोलखौ मोनसे समायना ओनसोल हिसाबै दिखांनाया जोंनि इउपिपिएल हान्जानि गुबै थांखि।